बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव होनो लानाय लटारिनि गेलेनाया जोबनानै थांबाय। बाक्सा जिल्लानि बोरिमाखायाव गोबां गोदान गोजाम मेथाइ खनगिरि, देंखोगिरि, मोसागिरिनि नुजाथिनायजों बे लटारिनि खेलाखौ मैया मोनाबिलियाव गेलेनाय जायो। खेलानि बान्थाफोरनि गेजेराव दंमोन फारियै सेथियाव KTM 125 दुकु, नैथियाव रयेल एनफिल्ड बुलेट, थामथियाव TVS जुपिटार, ब्रैथियाव रेफ्रिजारेटर, बाथियाव LED स्पिकार आरो जोबथा एबा मारुति सुजुकी एल्ट' STD। बे लटारिनि गेलेनायखौ बेखेवनानै होयो आसामनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर बिपुल राभा बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गोदान गोजाम मेथाइ खनगिरि फारियै कामेस्वर बर', जनालि सोरगियारि, रतन मेहेर बर', सायारानि ब्रह्म मोसाहारिमोनजों लोगोसे गोबां मेथाइ खनगिरि आरो मोसाखावरि बिथांमोनहा मेथाइ रोजाबनाय मोसानायबो दिन्थिफुङो। मख'जाथावदि बे गेलेनायनि फिथाइ बान्थानि अनजिमाफोरा फारियै सेथियाव 64,442, नैथियाव 33,577, थामथियाव 52,505, ब्रैथियाव 12,128, बाथियाव 40,966, द'थियाव 30,288 आरो स्निथि एबा जोबथियाव 71,782 अनजिमाफोरा सिखाङो। लोगोसे बिथांमोनहा फोरमायनाय बायदिब्ला फैबाय थानाय समाव हारिमु आफादखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गोबां जायगाफोराव गुदि आफाद दानानै हारिमुनि बिथिङाव खामानि मावलांनायनिबो थांखि दं होननानैबो फोरमायो। बहुत ভাল লাগিছে। মই আজি বুঢ়ীমুখাত উপস্থিত আছোঁ, আমাৰ বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টৰ। এখন লটাৰী খেল পাতিছে, ইয়াত তেখেতসকলে মোক অপেনিঙৰ কাৰণে মাতিলে, আহিলোঁ, খুব ভাল লাগিল। লটাৰীটো এটা লটাৰী হয়, কাৰ কি লাগে একো ঠিক নাই, কিন্তু সকলো যে পাব সেইটো নহয়, কিন্তু এখন সৰু খেল, এটা অনুষ্ঠান যিটো আমাৰ আফাদৰ নামত পাতিছে তেখেতসকলে। মই তেখেতসকলে আহি খুব ভাল পালোঁ, খুব ধুনীয়া সেইটো। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जा बिथांखि बेयो खोब गोथौ ओंथि गोनां। दिनैसिम बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा बिनि प्राइमारि कमिटिफोरखौ दाफामनानै लानो एसे उसुबिदा मोनबाय थादोंमोन। गोबाव समनिफ्रायनो बेखौ बिथांखि महरैल' लानानै दोनबाय थादोंमोन। नाथाय दिनै जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा गुदि आफादफोरखौ जोङो दानायनि थांखि लानानै मोनफ्रोमबो गामिनि रायजोफोरखौ दिनै जोङो मोनसे बिथांखिजों आगान सुरलांनानै जोंनि जा थांखि बे थांखिखौ फोरमायहोनायनि मोनसे जोङो सुबिदा मोनदों। जोङो बे लटारि खेलाखौ फाथिनानै रायजोफोरनिसिम जोङो ओरैबायदि जोंनि जा थांखि बे दुलाराय बर' हारिमु आफादा दिनैसिम मानो आबुं मोनसे महर लानो हायाखै बेखौ जोङो फोरमायनो थाखाय गोबां सुबिदा मोनदों होननानै जों हमदांनो हादों। दिनै जोङो बे गुदि आफादफोरखौ दाफामनायनि गुदियाव जोङो गासैबो रायजोफोरनो बिबान होनो बिथांमोननो जों फोरमायनो हादों। बेनि थाखाय जोङो दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा जोङो इयुनाव मोजां मोनसे आबुं गौथुम हिसाबै जों दाफुंनानै लानो हागोन आरो जोंनि नांगौ बायदि मावथिफोरखौ जोङो बुथुमनानै लानो हागोनखौ जों दिनै हमदांनो हादों। दा बे लटारिखौ फाथिनायाव जोङो रायजोफोरनिफ्राय गोबां नांगौ बायदि मदद हेफाजाब मोनदों आरो बे लेखायैनो दिनै जोङो बे गोथौ हरसिमबो जोङो रायजोफोरनि मददजोंनो गेलेनायखौ जाफुंहोनो हादों आरो बे रायजोनि मददजोंनो दिनै नांगौ बायदियै जोङो फिथाइफोरखौ राननो हादों। रिजाल्टखौ जोङो बान्थादोंमोन जोङो KTM 125 डिउक। दा बेखौ जोङो अनजिमा महरै मोननो हादोंमोन 64,442। बे अनजिमायाव जोङो गिबि बान्था महरै सिखांहोनो हादोंमोन आरो नैथि बान्थायाव दङमोन रयेल एनफिल्ड बुलेट 350 KS। बेवहाय जोङो अनजिमा हिसाबै मोननो हादोंमोन 33,577। बे अनजिमायाव जों नैथि बान्थाखौ होनो हादोंमोन आरो थामथि बान्था महरै दंमोन TVS जुपिटार। बेनि अनजिमाखौ जों मोननो हादोंमोन 52,505 आरो ब्रैथि बान्था हिसाबै दङमोन जोंहा रेफ्रिजारेटर। बेनि अनजिमाया जाहैबाय 12,128। बे अनजिमायाव बे ब्रैथि बान्थाखौ जोङो गथायनो हादों आरो बाथि बान्थायाव दङमोन जोंहा LED TV 32 इन्सि। दा बेवहाय जों अनजिमा महरै सिखांनाय मोनदोंमोन 40,966 अनजिमा आरो द'थि बान्थायाव दङमोन DJ स्पिकार। दा बेवहाय जोंहा बान्था अनजिमाया जादोंमोन 31,288।
आरो जोबथि बान्थायाव दङमोन एल्ट' मारुति सुजुकी STD दा बेवहाय स्निथि बान्था महरै दङमोन बे बान्थानि अनजिमाया जाहैबाय 71,782 बे फारियै मोनस्नि बान्थाफोरखौ जोङो रोखा रोखा रायजोनि गेजेरावनो रायजोनि हेफाजाब मददजों जोङो मोननो हादोंमोन खेलाया खोब माने गोजोन थासारिनि गेजेरजों जोबलांदों होननानै जों नोंथांमोननि सेराव दिनै फोरमायनो हादों आरो रायजोआ बे गेलेनायाव जोबोद माने हेफाजाब होनानै गावबा गाव गोजोननाय फोरमायदो बे जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनि जा बाक्सा जिल्लानिफ्राय नोंथांमोननो फोसावनो हानानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सौफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।